खुलुमबाय नोंथांमोनखौ आं सिगाङाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं। दिनै जों कर'ना भाइरासजों साबैसे मानसिफ्रा थैखो साबैसे मानसिफोरखौ रैखा खालामनो हाखो बेनि सोमोन्दै माखासे खोथा सावरायगोन। गिबियावनो मैयाहायथ' जोंनि बे केन्डेल लगायनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। नाथाय बे केन्डेल लगायनाय हाबाफारियाव गोबां मानसिफोरानो थोरसि दामदों, बमा गावदों, सोरबा सोरबाथ' आरो रेलि खालामदों, केन्डेल लायै लायै लामायाव ओंखारदों। आसरित! नाथाय जोंनि भारत हादरनि बिथां नरेन्द्र मदिया बेबायदि थिनाखैमोन। जेब्लाबो उल्थाल' मावखायो जोंनि बे इन्डियानि मानसिफोरा, जेब्लाबो उल्था। दाखालिबो थोरसि दामनो होबाय, ओरै बेखायदासो मावहैबाय। आसरित! जेखौ थिनदों बेखौनो मावनांगौमोन। नाथाय जोंनि बे इन्डियानि मानसिफोरा उल्थासो खालामजोब्बाय। सोरबा केन्डेल लगायनो होनायाव सोरबा बमा गावो नामा? केन्डेलल'सो लगायनो होदोंमोन, नाथाय बेहायनो थोरसिबो बुदों, बमाबो गावदों। आसरित! दा जियानो जादोला जों दा रायलायनोसै कर'ना भाइरासनि माखासे खोथा। कर'ना भाइरासआ जोंनि बे बुहुमाव गासै 12,93,990 सुबुंफोरनियाव गोसारबाय। बेनिनो 2,60,247 सुबुंफोरखौ बासायनो हाबाय एबा रैखा खालामनो हाबाय। लोगोसे 69,444 सुबुंफोरा बे गिलु बालु भाइरासनिफ्राय थैनांगौ जाबाय। आसरित! ओरैबायदि बारायगासिनो दं, माने बारायगासिनो दं। दा बे भिडिअखौ आङो फुंनि 8:20 बानायगासिनो दं। नाथाय दाहाय बेलासिसिम बारायबावगोनबो जानो हानाय, बा बारायखागोनानो। ओरैबायदि स्पिडआव बारायदों, माने बारायनायाथ' बारायबायानो थागोन। अब्ला जों दा रायलायनोसै इन्डियानिखौ। जोंनि बे इन्डियायाव गासै 4,288 सुबुंफोरनियाव गोसारबाय। मैयासो 3,000 सामथिंमोन, नाथाय दिनै खनसेनो 4,288 सुबुंफोरनियाव गोसारबाय। सानसेयावनो 500-400 बारायगासिनो दं। जोंनि बे भारत हादराव रैखा खालामनो हानाया जाहैबाय 328 सुबुंफोरखौ रैखा खालामनो हाबाय एबा रिकभार खालामनो हाबाय। लोगोसे 117 सुबुंफोरा बे गिलु बालु भाइरासनिफ्राय जोंनि बे भारत हादराव थैनो गोनां जाबाय। जोंनि बे इन्डियायावबो सानफा एफा बारायलांगासिनो दं। दा जियानो जादोला जों दा रायलायनोसै आसामनिखौ। जोंनि बे आसामाव दाहालागै 26आनो, मैयाजों समान। मैयाबो 26मोन, दिनैबो 26। दा गोदान केस मोनथ'नाय जायाखै आसामाव, दाहाय बेलासिफोराव मोननोबो हानाय। मानो होनोब्ला जोंनि बे आसामनि माखासे सुबुंफोरा खारखुमानानै दं। दा बेखायनो गोदान केस मोनथ'नाय जायाखै। दा जियानो जादोला मैयानि भिडिअखौ गोबाङानो मिथियाखैमोन, कार्बि आंलंआव गावलायलायनाय जानायखौ। दा बेखौ लानानै गोबां मानसिफ्रानो नंखाय निउस होनदों। बे नंखाय निउस नङा। नंखाय निउसखौ आं नोंथांमोननो मानो फोसावनो? माब्लाबो आङो नंखाय निउस फोसावा। नोंथांमोना निउसाव नुवाब्लानो नंखाय सानो नामा? निउस चेनेलफोराव दिनै जादोंब्ला गाबोनसो देखायगोन, दा जादोंब्ला दाहाय बेलासियावसो देखायगोन। लोगो देखाया। जों नाथाय लोगो इनफरमेसन मोनो, लोगो भिडिअ खालामो, सम थायोब्लाथाय। आरो सम गैयाब्ला जोङो भिडिअ खालामा। दा सम मोनदों, बेनिखायनो जों भिडिअ खालामदों। दा बेखौ लानानै नोंथांमोना नंखाय रादाब फोसावग्रा होननानै मानो बुंखो? नोंथाङा जुदि मिथिया सिरि था, जों मिथिहोदों। आरो जोङो नंखाय रादाबखौ मानो फोसावनो? लोगोसे मैयानि भिडिअआवनो गोबां मानसिफोरा आंखौ बुंहरदोंमोन, नोंनो गोरिबखौ मदद खालामदो, नोंथाङानो गोरिबखौ मदद खालामदो होननानै। औ, आं खालामगोन। जुदि आंनि भिडिअआव सानफ्रामबो 1 लाखनिफ्राय 2 लाख भिउस फैयोब्ला आं खालामगोन। 20 जन न'खरफोरखौ मास मोनसेयाव आङो मदद खालामगोन। जुदि आंनि भिडिअआव सानसेयावनो 1 लाख 2 लाख भिउस फैयोब्ला ओरैनो हायो। जुदि 1 लाख 2 लाख भिउस फैबाय थायोब्ला ओरैनो हायो। मोनसे न'खराव 5,000 रानना होनो हागोन। 20ता न'खरनो मास मोनसेयाव। गासैनोबो नङा दै, मास मोनसेयाव 20ता न'खर, मास मोनसेयाव 20ता न'खर, बोसोरसेयाव क्लियार जाजोबगोन बिसोर गोरिबफोरा। औ नंगौ रायजो नोंथांमोन, जुदि सानसेयाव 1 लाख 2 लाख भिउस फैयोब्ला, बा साननैजों 1 लाख 2 लाख भिउस फैयोब्ला ओरैनो मदद खालामनो हागोन। मास मोनसेयावनो 1 लाखनि बारा फैसा मोनगोन नोङो इउटुबनिफ्राय। दा बेखायनो 1 लाख मोनोब्ला
80,000खौ आं गोरिबफोरनो रानगोन, 20,000खौ आं जागोन। नोंथांमोना जुदि गोसोब्ला दानो खालामनो हायो, नोंथांमोनाबो दानो खालामनो हायो, दिनैनिफ्रायनो खालामनो हायो। जोंनि बर'फ्रा खै लाख दं, लाख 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 दं जोंनि बे आसामाव, आउट अफ आसामावबो दं, जेखे मेखेनो दंलाजोबो। जुदि आंनि भिडिअखौ गासिबो बर'फ्रा नायजोबोब्ला मास मोनसेयाव 20टा न'खरनो 5,000 रानना होनो हागोन आङो एभ्रि मान्थ। दा जियानो जादोला लोगोफोर, नोंथांमोननो जि बाथ्राया नंगौ बेखौ फोरमायनानै होबाय। नोंथांमोना रागा जोंनाङा, आं जास्ट बुंदोंसो। 1 लाख 2 लाख भिउसखौलाय बोरै मोनलाबायनो जों बायदि भिडिअ खालामग्राफोरालाय। फिल्म खालामग्राफोरा मोनगोन, नाथाय फिल्म खालामनायाव खरस लागोन, फैसा लागोन। एलबाम बानायग्राफोरा मोनगोन, नाथाय एलबाम बानायनायाव फैसा थांगोन। बेनो आरोना, दा एलबाम बानायग्राफोरा फैसा थांगोन, फैसाखौ गावसोरो नांफिनगोन, मुलखौथ' मोनखानांगोन बिसोरो। दा बेखायनो बिसोर एलबाम खालामग्रा बा फिल्म खालामग्राफोरा मदद खालामनो हाया। जों बायदि इउटुबारफोरनाव जुदि 1 लाख 2 लाख सानफ्रोमबो भिउस फैयोब्ला जों ओरैनो इजि बोसोरसेयावनो बड'लेण्डखौ जों सनानि बड'लेण्ड खालामनो हागोन। होनखानाय जाबाय, बोसोरसे बोसोरनैयावनो जोंनि बे बड'लेण्डआव रावबो गोरिब थानाय नङा। जुदि जोंखौ नोंथांमोना मदद होयोब्ला जों रोखा रोखा लिरनानै होगोन, जोंनि 50% फैसाया गोरिबनियाव थांगोन। जुदि नोंथांमोना मदद होनो गोसो दंब्ला भिउस खालाम, भिडिअखौ भिउस खालाम, नाय, 1 लाख 2 लाख मानसिफ्रा नाय, सिन्था गैया, जों राननानै होजोबगोन। जों जेबो फैसा जाया, जोंनि फैसाखौ जोंनो राननानै होजोबगोन गोरिबफोरनो। आंनि फैसा माने नोंथांमोननि फैसा एखे। नोंथांमोन दंबासो आंबो दं, नोंथांमोन गैयाब्ला आंबो गैया। दा जियानो जादोला नोंथांमोना बे भिउसनि बागै मा बुंनो सानो, नोंथांमोना नोंथांमोननि साननायखौ कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। जय बर' हारिनि जय। आसा खालामो आंनि मोनफ्रोमबो भिडिअआ 1 लाखनिफ्राय 2 लाख भिउस फैगोन होननानै। आरो लोगोसे आंबो गोरिबफोरखौ मदद खालामनो हाथों होननानै मिजिंथिनाय जाबाय।